नयाबस्तियाव 48 बोसोरारि ब्रह्म धोरोम आफादनि जोनोम सानखौ खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि नयाबस्तियाव थानाय बाक्सा जिल्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्म सेवा आश्रमावबो सानसेनि हाबाफारिजों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 48 जोनोम सानखौ खुंफुंदों। बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फुंनि समाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद गौतुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि गजेन ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लानानै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि जगत ब्रह्म बिथाङा ब्रह्म धोरोमनि सोमोन्दै बेखेवसारनानै बुंनायनि अनगायैबो बे धोरोमनि गेजेरजों बर' हारिखौ खौसेथि खालामनाय आरो गुबुन हारिफोरजों फेरफाथिनानै बर' हारिखौ फोथांलांनायनि थांखिखौबो फोरमायो। लोगोसे बे जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोमनि गुबुन गुबुन ओनसोलनि पुरहित बिथांमोनाबो बाहागो लायो। गिबि बड'लेण्ड बुब्लिनिसिम बड'लेण्ड बुब्लि रादाबगिरि बाबामोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै 2022 मायथाइनि 1 सेप्तेम्बर। दिनैनि नैबे 1 सेप्तेम्बरा जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गोथार सान होननानै जोङो दिनैनि नैबे सानखौ जोङो जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जोनोम सान हिसाबै जोङो दिनै नैबे बाक्सा जिल्लानि नयाबस्ति गुरुदेव कालीचरण ब्रह्म सेवाश्रम नैबे ब्रह्म बे मन्दिराव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै दिनै बेवहाय जोङो बे गोथार सानखौ फालिनो थाखाय जों थाम थिम खालामनाय जादों। बे हाबाफारियाव लानायनि जाहोना जाहैबाय जोङो गिबियै फोरमायग्रोनांगोन जोंनि नै दिनैनि बे गोथार साना गिबि जेब्लानाखि दुलाराय बे आसामनि बर' फिसाफोरा जेब्ला गाव गावनि हारि माहारि गारनानै गुबुन गुबुन हारियाव कनभार्ट जालांदोंमोन एबा गुबुन गुबुन धोरोमाव कनभार्ट जालांदोंमोन, बेफोरबायदिखौ नुनानै जोंनिनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोबोद दुखुनि गेजेरजों बे बर' हारिखौ बोरैबायदि हमथानो हागोन, बे बर' हारिखौ गाव गावनि सिनायथिखौ गुबुन हारिफोरबायदि बोरै गेरेमसा हारि महरै दानानै गावखौनो गाव सिनायथि होनो हागोन बर' फिसा होननानै, बेफोरबायदिखौ सान हर साननानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ केलकातायाव थांनानै परमहंस शिबानन्द स्वामीनिफ्राय बे ब्रह्म धर्म होननाय नैबे धोरोमखौ लानानै फैदोंमोन। बे ब्रह्म धोरोम होननाय बे धोरोमखौ जोंनि बे आसामाव लाबोनानै बे आफाया थै थां बर' हारिखौ बे धोरोमनि गेजेरजोंनो बे हारिखौ हमथाना लाखिनो हागोन होननानै साननानै बे आफाया जोंनि गेजेराव बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया जोंनि ब्रह्म धर्मखौ जोंनि गेजेराव फोसावनानै होलांदोंमोन। दिनै बे आफाया बेफोरबायदिनो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों जायगा जायगा दावबायनायनि गेजेरजों बे ब्रह्म धर्मखौ बे फोसावनानै गालांबाय आरो बे फोसावना गालांनाय बे धोरोमखौनो जों बेनिनो फिसा जानानै बेनि फोसावनाय बे गोथार बे धोरोमखौ जोङो फोसावनो थाखाय जोंहा आफाद दानाय जादोंमोन। बे आफादखौ 1975 मायथाइयाव जों दानाय जादोंमोन। बे आफाया बेनि आवगाय बे धोरोमखौ गोबां दाब दाब जायगायाव फोसावदोंमोनब्लाबो बेफोरबायदि आफाद गैयामोन। नाथाय बे आफाया रुंसारि जाखांनायनि उनाव जोंनि बे ब्रह्म धोरोम सिबियारिफोरा मोनसे आफाद दानायनि सिमां लानानै बे आफादखौ जोङो जोंनि बे आवगाय बिबान मोननाय रुंसारि जालांनाय बे बाबामोना 1975 मायथाइयाव बे आफादखौ दानाय जादोंमोन। बे आफादनि मुङानो जादोंमोन दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद। बेनि सिगाङाव नाथाय बे गिबि गायसनजेननायाव हदौ अखम ब्रह्म धर्म परिचालना कमिटिसिमोन हारसाजों। थारमाने हदौ अखम ब्रह्म धर्म परिचालनाखौ दाननानै उनाव सानलायनायनि गेजेरजों एबा बिजिरलायनायनि गेजेरजों बेखौ आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरावबो जिहेतु जोंनि फिसाफोरा साख्रि मावनानै दंहैयो, बिजनेस मावनानै दंहैयो, बैसोरखौबो जोङो सरजाबफानायनि थाखाय बे हदौ अखम ब्रह्म धर्म परिचालना कमिटि होननाय मुंखौ दानगारनानै एबा बेखौ सोलाय सोल' खालामनानै दुलाराय ब्रह्म धोरोम एबा हदौ ब्रह्म धर्म मुङै बे आफादखौ दानाय जादों। आरो बै हदौ ब्रह्म धर्म आफाद होननाय बे आफादखौ दानायनि उनाव 1975 मायथाइयावनो बे जोंहा हारिनि थाखाय जों नांथाबनाय बे आफादा एबा बे धोरोमखौ फोथांना लाखिनोब्ला आरो बे आफादखौ जोङो मोनसे
प्लेटफर्मनि गेजेरजों सिनायथि होनोब्ला जोंहा मोनसे फिरफिलानि गोनांथि दङ होनना साननानै आरो बे फिरफिलानि बे गोनांथि थानायखौ गासैबो मदद मोननायनि गेजेरजों गासैबो आइ आफामोननि मदद मोननायनि गेजेरजों बे फिरफिलाखौ आखायाव लानाय जादों आरो बै दिननिफ्रायनो बे जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि फिरफिलाया मोनफ्रोमबो बोसोराव एबा सेप्तेम्बराव बेबायदिनो फालिजाबोबाय थादों। दिनै जोङो बे फिरफिलानि गेजेरजोंनो जों बेखौ गासिबनोबो जोङो मेसेज होनो सानदों। बे फिरफिलानि गेजेरजोंनो बा फिरफिलानि सिङाव थानानैनो जोङो आफाया मावलांनानै फोसावजोबनो हायि बे हाबाफारिखौ जों बिनिनो फिसा जानानै जोङो बे आफाया होलांनाय गोथार बोसोननि गेजेरजों जोङो हारि माहारि खौसे जानानै जों गावखौनो गाव बर' जाथि हिसाबै जों सिनायथि होनो थाखाय आरो गुबुन गुबुन हारिफोरजों फेर मारिनानै जोङो दावबायलांनो थाखाय जोङो थैथां नाजाबाय दं। आरो बे फिरफिलानि सिङावनो जोङो फिरफिलानि गाबआ जेरैबायदि गोमो आरो बे गोमोनि गेजेराव ओं आखर लिरनाय दं, हांखो लिरनाय दं। बे ओम आखरनि गेजेरजोंनो बेनि जिथुनाखि ओंथि, बे ओंथिनि गेजेरजोंनो जों बे आफादखौ जोङो मोजाङै दैदेनलांनानै जोङो उननि उन्थिफुनाय फिसा फिसौफोरखौ नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ जोङो बेफोरबायदिनो गोजों लामाजों दैदेनना लाना थांनानै जों जाहाथे गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो फिसाफोरा जाहाथे गोथार गियान लानानै दावबायलांनो हायो आरो हारिखौ गेरेमसा खालामनो हायो। बेफोरबायदि जाहाथे जों बे फिसाफोरनो जोङो बिसोरनो बोसोन होलांनो हायो आरो लामा दिन्थिलांनो हायो। बेखौ जोङो मिजिं थिनानै जोङो मोनफ्रोमबो बोसोराव नैबे 1 सेप्तेम्बरखौ फालिनायजों लोगोसे जोंनि उन्थिफुनाय फिसा फिसौफोरखौ जोङो बेनि गेजेरजों फोरमायथिनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171991 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।